नॉर्थ गोकुलनगर बीसी कुंजमोरा भोट ऑफिस पियोगई रखा चीशा महारानीपुर तेलेमुरा कन्स्टिट्युएन्सी तेप्रामथानी कैंडिडेट बातायनाय उत्पल देबबर्मा तिनी एप्रिल कालनि पुइला सानमारि स्रां साला भोट ऑफिस कताल पियोगई रखा आबोबाई बाक्सा चीशा महारानीपुर तेलेमुरा कन्स्टिट्युएन्सी बिसिं खबजानाय साउथ महारानी बीसी दाबुराय पारानि लुकुरा बैबा थांगै मालायखा चीशा महारानी तेलेमुरा कन्स्टिट्युएन्सी तेप्रामथानी कैंडिडेट उत्पल देबबर्मा मालाय मुंनि बिसंतै फाइनाल बोसोरनि एडिसि चंबारिबो गोबां बुथ हिबै कप्लाय खालामनो बागै कक पेरेखा चीशा महारानीपुर तेलेमुरा कन्स्टिट्युएन्सी तेप्रामथानी कैंडिडेट उत्पल देबबर्मा आं सिमी आइसि आंनि केपासिटियाव आं 25 बोसोर जबा खालायखा आलंगो सबजाखा निनि केपासिटियाव नोंआनो 3% आं रहरि आं चुबाखा therefore जत्तनो जों जत्तनो हाथै दफानि बागै सेक्रिफाइस खायजागनो therefore हाथै दफानि बागै जे सामु खायमानि न आं साइचों तुमुं क्रेडिट दा कांकेलाबो चायांगनाय जों जत्तनो सेक्रिफाइस खाय दङो जों जत्तनो सेक्रिफाइस खायनाय खायनाय ब्लेना खायनाय खायनाय ताबु चिनि चबा हाथै दफानि बागैसि चिनि चबा चिनांगो चिनि बर रक न जे बर रक ताबुना आसाया गसिरे बुसा बुतै जे तनाय रक गोलै गोलै जे तनाय रक आबुक दैसारै जे तनाय रक बरक जों कस्त मानिया दै जों ताबु जे कस्त मानि तमानि हाय बर कस्त मानिया दै जे जों चबा खलाय दङ आबुनि बागै जों न बुनि दफानि बर रक चिनि बरनि बिसिं दै न आबंखा जनजाति मोर्चा रनि बिसिं दै अराय पराय खायनि बागै गोबां मा लुप फुनगै दङ रां रिवै गोबां माने रिनानि हिनै फिया बांनानो कक काय साने मुसंगो जे दिनो जों चिनि भोट 500 टाका एक चिनि थिनां न चिनि बुसा बतैनि थिनां न बरना जों फाले रिखा सो जों फागलाक ब्लेना के कायसे फाजे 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 आबुनि बागै फाइनाल एप्रिल 12 तारिखो फाइनाल एप्रिल 12 तारिखो के कायसा करया तै दागदे दागदे बोसा लायै तुको मुसुयै जाने जाने मोताय न जे पुइतो खायमानि न खुलुमै ओं खेपिले चिनि हाथै दफा जे कस्त मानि तमानि टेक तमानि तमानि सिक्रिट जाक तमानि फियक जासिदि नै आन्द्र समार खावना थाङे भोट दिबायदि रिनाय ब्रेना बेलाय ब्रेगेन हामबा Tiene talas en masar betul.
hindi do. Cintinanggo. Cintinanggo. School college. Kapukhataya. Maharaniwa. Manggil kami. Mani bazara.